बोलो सनातन धर्म की श्री राम। बासायगिरिफोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों जाय मसीह होननानै बुंदों आरो लोगोसेयैनो दिनैनि भिडिअनि गेजेरजों नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसाफोर नोंथांमोननो गोबां मोनसे दुखुनि रादाब लानानै फैदों जिखौ नोंथांमोना अलरेडि ट्रेलाराव नुनो मोनखाबाय जेरावहाय माखासे मानसिफ्रा माबा मोनसे लेखाखौ सावगासिनो दङ आरो बे माबा मोनसे लेखा होननाया नों आं बबेबा स्कुलाव फरायनाय लेखानि बाथ्रा नङा। बे लेखाया जादों जोंनि गोथार बाइबेलखौ माखासे मानसिफोरा सुबुंफोरा सावगासिनो दङ। नोंथांमोना अलरेडि ट्रेलाराव नुखाबाय। दा बेवहाय अनजाग्रा नायगिरिफोर नोंथांमोननो कमप्लिट भिडिअखौ लानानै फैदों। नोंथांमोना मोजाङै नायलांबाय थागोन आरो बे जाथाया बहा जादोंमोन बबेनि बेखौबो नोंथांमोननो बुंनो थांगासिनो दङ जोबनाय फारसे। दा बेवहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो लोगोसेनो बेखिनियावनो खावलायनो हास्थायबाय सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसे मोनसे लाइक होगोन आरो हायोब्ला भिडिअखौ शेयार खालामनानै होगोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर नोंथांमोननो बे भिडिअ क्लिपखौ दिन्थिग्रोनो नागिरबाय जेरावहाय माखासे मानसिफोरा बाइबेलखौ सावदों। बाइबेल सावनायजों लोगोसे जिसु ख्रिस्टनि जिथु माखासे पिक्चारफोर दङ जायखौ जों जिसु ख्रिस्ट होननानै बुङो पिक्चार्स, बै पिक्चार्सफोरखौबो बिथांमोना सावदों आरो लोगोसे जै धोनिफोरखौ होनायखौ जोङो मोन्थिनो मोन्दों एबा नुनो मोन्दों। दे अब्ला नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायग्रोदो। राम राम साथियों, आज बड़ा ही दुख के साथ कहना पड़ रहा है अपने टिटोली गांव में आर्य समाजी गांव में ये 4 पास्टर आ रहे हैं जो धर्म परिवर्तन करवा ईसाइया का और यूं इनकी गिले इनका मटेरियल पाए। इतना मटेरियल है जो सारे गांव ने ईसाई बनवा लो। कम से कम 400-500 साल राज कर गया अंग्रेज, फिर भी इनका पेटा नहीं बदलिया। ये गद्दार हुए थे जो जिन्हें देश गुलाम करवा दिया था, वह गद्दार आज पैदा हो रहे हैं। इसे देखना भाई चारों है चारों दिखा दे भाई। ये अपने एक वाल्मीकि समाज में परिवार में पहुंच रहे थे। अपना गांव में एक वाल्मीकि परिवार रहे उसमें पाए हैं धर्म परिवर्तन करवाने लग रहे हैं। उनके घर में हमने देखे हैं भाई ईसा मसीह के पोस्टर भी पाए गए हैं। ये कनेक्शन देने लग रहे रोम के साथ। अपनी भारत माँ न छोड़ गए, माँ भारती न छोड़ गए। जिस देश की मट्टी तुम्हारा शरीर बढ़िया, जिसका हमने खाना खाया, जिसका हमने अनाज खाया, उसने छोड़ गए। जितनी इस मट्टी में उल्टे मिल जाएंगे। लेकिन ये नुका है रोम, ईसा मसीह हमारा भगवान है, ईसा मसीह तो मिलो। वो ईसा मसीह जो ना जाए था, जिसका माँ का बेरा नहीं, बाप का बेरा नहीं। बताओ पूरी अपनी बात बोलिए भाई। आर्य समाज की टीम ने पता लग गया था कि गांव में ऐसे प्रचार के लिए आ रहे हैं, तो यहाँ पे अपने नसीब फौजी हैं, अरविंद आर्य हैं, अंकित आर्य पहुंचे हैं और सभी नए मटेरियल देखा रही है। या जो बाण है या आवड़ गामते हैं और ये अपनी गलती मानना है, दोबारा नहीं आऊंगे। बहन जी बताओ एक बार कितना हुआ, दोनों केस बताओ बोलो। दोबारा नहीं आऊंगे, गलती मान लो। कहियो कितने कर्म करोगे? नहीं को नहीं करते भाई, बोलो ना बोलो। बोलो आगे करोगे। एक और सुनो भाई, ये इन पे एप्लीकेशन लिखवा ली है, लिखितनामा ले लिया है, किससे भी डाल का गए कितने भी धर्म परिवर्तन करवाते नहीं पाओगे भाई। अरे दिखा देना हमने पकड़िए आते हैं जलवाएंगे। ये बाइबल है, कुरान है। और एक और सुन लो भाई, एक मिनट एक और सुन लो भाई। ये जो आसमानी किताब अगर हमने गांव में बढ़ती पाएगी, चाहे कुरान हो चाहे बाइबल हो भाई, बख्शिया नहीं जाएगा। इन सब छोटा लाग रहा मानस ने गांव में है, आगे समझ नहीं पाओगा भाई। यार समाजी का गांव में दिल दुखा भाई, नहीं है कती इनका आते हैं यार भाई। बोलो सनातन धर्म की श्री राम। गौ माता आर्य समाज, भारत माता की जय आर्य, जय आर्य, जय आर्य, जय आर्य, जय आर्य, जय आर्य, जय आर्यवर्त, जय आर्यवर्त, आर्यवर्त, जय आर्यवर्त, जय आर्यवर्त, जय आर्यवर्त। बंद कर लो।
मिजिंथिदों नोंथांमोना गोसो होनानै गावनि मेगनजों नायबाय आरो लोगोसे बाथ्राफोरखौ खोनाबाय बेयाव मा बुंदों अनजाग्रा नायगिरिफोर नोंथांमोना जि रादाबखौ मोनदों एबा जि भिडिअ क्लिपखौ नुनो मोनबाय जेरावहाय माखासे मानसिफोरा जाय मानसिफोरा हिन्दु फोथायनायनि बिथांमोना जि बाइबेलखौ सावदों बे जाहैबाय हारियानानि येस अनजाग्रा नायगिरिफोर नोंथांमोना सैथोखौ खोनादों बे जाहैबाय हारियानाव जानाय मोनसे जाथाय जेरावहाय बाइबेलखौ सावदों आरो बिथांमोना ओरैबायदि बाथ्राफोरखौ बुंदों जैधोनि होदों जे माबा मोनसे मोजां खामानि मावनो हाबाय येस माबा मोनसे मोजां खामानि मावनो हाबाय बेबायदि माबा मोनसे जैधोनि होदों जेरावहाय हमनानै ला जोंनि मेगननि नोजोरजों जों जुदि नायोब्ला जे माबा मोनसे AK-47सो मोनबाय बिथांमोना बेबायदि AK-47 मोनबाय माहाबा गावग्राफोर मोनबाय माबा मोनसे गाज्रि बेसादफोरसो मोनबाय होननायफोरबायदि बिथांमोना खालामदों नाथाय बे जाहैबाय जोंनि खृष्टियान धोरोमनि खृष्टियान फोथायग्रा सुबुंफोरनि गोथार बाइबेल जायखौ जों गोथार होननानै मानियो जेराव इसोरनि हां दं होननानै जोङो फोथायो बेयाव लिरजानाय फंफ्रोमबो बाथ्राफोरा इसोरनि हां होननानै जोङो फोथायो बेखौ इनाय अनागारियै जोफ्लेदों सावदों बिसिदों गोबां रोखोमनि खामानिखौ बिथांमोना मावदों जेन माबा मोनसे AK-47 मोननायफोर बायदि बिथांमोना बाथ्राफोरखौ बुंदों आरो खालामदों दिनै बेबायदि समयसा दिनै बेबायदि जेंनाया जों खृष्टानफोरनि सायाव जागासिनो दङ आरो नोंथांमोना बेफोरखौ अलरेडि भिडिअ क्लिपाव नुनो मोनबाय अनजाग्रा नायगिरिफोर गोबां दुखुनांथावना नङा होमब्ला जिखौ जोंखौ गाइड खालामग्रा इसोरनि गासै बोसोनफोर दङ जेराव जोंनि थांना थानायनि बाथ्रा दङ जोंनि बासायजानायनि बाथ्रा दङ जेराव गोथार आत्मानि बाथ्रा दङ जि इसोरनि बोसोना जोंखौ गाइड खालामो जायखौ जोङो गोथार बाइबेल होननानै बुङो बेखौ गाग्लिदों बेखौ सावदों गोबां रोखोमनि बाथ्राफोर बुंदों जों बेखौ नुनो मोनबाय रादाबनि गेजेरजों दिनै जोंनि भारताव बेबायदि अबस्था सोलिनानै दङ अनजाग्रा नायगिरिफोर जेखि जादिया बिथांमोना मिडियायाव फैदों मिडियानि गेजेरावनो बेफोर खामानिखौ मावदों नाथाय दिनैसिम बिसोरनि सायाव जेबो प्रशासननिफ्राय एबा पुलिसनिफ्राय जेबो असुबिदा गैया बिथांमोनखौ रावबो हमाखै जों जुदि सोरनिबा माबा मोनसे गाज्रि खामानि मावोब्ला जों जुदि सोरनिबा धोरोमनि लेखाखौ सावनानै होयोब्ला लोगो लोगोनो जोंखौ हमगोन लोगो लोगोनो जोंखौ बायदिसिना खामानि मावगोन नाथाय जों बेबायदि खामानि मावनो थाङा एबा मावा रावबो खृष्टानफोरा अनजाग्रा नायगिरिफोर दिनै बेबायदि अबस्था जानानै दङ दा बेनिखायनो साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खावलायदों आर'जाव थागोन जायफोरा बेबायदि बाइबेल सावदों जायफोरा खृष्टानफोरखौ मुगैदों अनजाग्रा नायगिरिफोर जारिमिना खोन्थायो जारिमिना बुङो जेब्ला जोङो साधु सुन्दर सिंहनि बाथ्राखौ फरायगोन नोंथांमोना जुदि साधु सुन्दर सिंहनि जारिमिनखौ मोनथियाब्ला नोंथांमोननि आखायाव लेखा दङब्ला लेखाखौ फरायगोन आरो जुदि गैया इउटिउबावबो नोंथांमोना सार्च खालामनानै नायनो हागोन जे साधु सुन्दर सिंहआ मोनसे समाव ओरैबायदि मानसिमोन जेरावहाय बाइबेल सावग्रामोन बाइबेल बिसिग्रामोन बाइबेलखौ निन्दिग्रामोन खृष्टानखौ निन्दिग्रामोन नाथाय बे व्यक्तियाबो जिसु ख्रिस्टखौ नाजावनो गोनां जादों जायखौ जोङो बाइबेलाव नायोब्ला मोनो पौल जाय पौला खृष्टानफोरखौ सिथारग्रामोन बाइबेल सावग्रामोन बेबो नाथाय बाइबेल सावदों होननानै इसोरनि बोसोना बेखौ बुङाखै नाथाय बेबो बेबायदि खामानि मावग्रामोन बेखौबो जिसु ख्रिस्टआ नाजावदों थिग बेबायदिनो जायफोरा दिनै बाइबेल सावबाय बिथांमोनखौ इसोरनि आखायाव गथायदो सानसे जिसु ख्रिस्टखौ जेन बिथांमोना नाजावनो गोनां जायो नाजावो आरो बिसोर जेन सानसे साखि होगोन जे आङो मोनसे समाव बाइबेल सावदोंमोन नाथाय आङो जिसु ख्रिस्टखौ दायो मोनबाय होननानै जेन बिथांमोननि खुगानिफ्रायनो बाथ्राफोरा फैयो बेनि थाखाय नोंथांमोना आर'ज खालामदो अनजाग्रा नायगिरिफोर बोलोग्रा जादो आर'जआव बिथांमोननि थाखाय आर'ज खालाम दिनै बिथांमोना बाइबेल सावबाय इनाय अनागारि खामानि मावबाय बिथांमोननि साजा जों मानसिफ्रा जोंनियाव जेबो साजा गैया बिथांमोनखौ होनो थाखाय नाथाय बिथांमोना जि गोरोन्थि मावदों बिनि साजाया इसोरनि आखायाव दङ इसोरा बिथांमोनखौ बिसार खालामगोन इसोरा बिथांमोनखौ नायगोन इसोरा बिथांमोननि सायाव गावनि रागा दोननांगौ अननाय दोननांगौ बिनि आखायाव दङ नाथाय जोंनि मावनांगौ खामानिया जाहैबाय अनजाग्रा नायगिरिफोर आर'ज दा बेयावहाय बिथांमोननि थाखाय आर'ज खालाम बिसोर जेन सानसेब्लाबो जिसु ख्रिस्टखौ मोननो हायो अनजाग्रा नायगिरिफोर दे अब्ला दिनै बेसेखिनियावनो आङो दोनथ'नो हास्थायबाय समनिबो गोबां आंखाल जोबनायाव बेखौनो खावलायनो हास्थायदों आर'जआव थादो आरो लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो थाखाय दासिमबो जुदि बावनानै दङब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसेयैनो मोनसे लाइक होनानै गालां आरो हायोब्ला भिडिअखौ शेयार खालामदो दे अब्ला प्रेज द लर्ड जय मसीह फैबाय थानाय समाव फैफिनबावसिगोन थेंक इउ